मोनसे दुखुनांथाव खौरां सिनाय मोनै दुथांफोरनि आखायाव सासे बर' लाइमोननि देहायाव गाज्रि जोखोम। बिश्वनाथ जिल्लानि बेन्दोंआव थानाय तिनिसुथि पुलिस आउटपस्टनि सिङाव थानाय जयपुर गामिनि थागिबि जारुनि बसुमतारीनि आंगो फिसाज्ला 25 बोसोर बैसोनि सुमन बसुमतारीखौ सोरबा सिनाय मोनै दुथाङा बुग्लि जुग्लि खालामना लामायाव गारना गालांदों। नखरनि दुखुथिया आंगो बिमाया फोरमायनाय बायदिब्ला नखरनि गोबां उसुबिदानि थाखाय गुवाहाटीयाव खामानि मावनो नखरैनो थाहैनो गोनां जादोंमोन। लोगोसे सुमन बसुमतारीया मुम्बाइनिफ्राय खामानि मावहैना फैनानै गुवाहाटीयाव फैना खामानि मावनाया 1 दानसोल' जाफैदोंमोन। बे समावनो थांनाय सनिबार खालि मोनानि समाव गुवाहाटी सहराव थानाय गरसुगाव मैगं लायनो थांनो होनना रुमनिफ्राय ओंखारलांदोंमोन। नाथाय बिथांनि देहाखौ दानख्लाब सुख्लाब खालामना गालांनाय गाज्रि जोखोमनि हालोदाव पुलिसा गरसुग राजा लामानि साखाथियाव बोखांनो मोनो होनना फोरमायो। लोगोसे बिथांनि देहानिफ्राय मबाइल फन, वालेट आरो माखासे गोनां डकुमेन्ट आइडिफोरबो गोमाफायो। बे समाव सुमन बसुमतारीखौ गुवाहाटी मेडिकेल कलेजाव थिसनना ICU दोननायाव फाहामथाय होनो थाखाय गोबां रांनि गोनांथि जादों। बेनिखायनो दुखुथिया बिमाया बर' हारि अनफावरि बयनिसिमबो अनसुंथाइ मोननो थाखाय हास्थायहरदों। गोसो गुदुं अनफावरि सुबुंफोरा सुमित्रा बसुमतारीनि एकाउन्ट नाम्बार 4052284924 आरो IFSC कड CBIN 0282941 आव जा हायो थाइसे थाइनै रां अनसुंथाइ हरनो हागोन। लोगोसे नोंथाङा आबुङै खौरां लानो थाखाय 600871 जामबुं नम्बराव कल खालामनो हागोन। खुलुमबाय रायजोफोर, नोंसोरखौ आंनि गथ'आ नैबे गुवाहाटीयाव बम्बाइनिफ्राय फैनानै खामानि मावदोंमोन। गामिनिबो लोगो सासे दंमोन, बेबो नुवासै। हरनि समाव सोर मा खालामलांखो गथ'खौ दांख्लाब सुख्लाब खालामनानै दिनै आंखौ अनोब्ला फैसा गरसे गरनै सोरबा 100-200 हरनो हागोन। आंखौ अनोबा आंहा जेबो राहा गैया। फिसा हिन्जाव सासे दङ, BA पास खालामनानै बेबो कम्पानियाव फिसा फिला खामानि मावो। नाथाय बिबो हास'वाखै, दा बिदाखौ बिनो जोथोन लागासिनो दङ। आङो बे भिडिअखौ खालामनाया जादों सोरबाफोर अननानै आंनो थाइसे थाइनै सहाय होगोन खोमा होननानै खालामदो। जोंनि बर' हारिखौ आंहा न'खराव रावबो गैया। फिसाला सानैमोन, सासेया उन्दै, नै सासेया गिदिर, सासेयानो बिदि जाना थाबाय। दा माथो मुथु गैया, नायनो थाखाय आं राहा गैया। मा खालामगोन जादों आं रायजोफोर। नोंसोर अननानै आंखौ जा थाइसे थाइनै सहाय होयो, होमबाना आं गथ'खौ बासायनो हागौमोन। जोबोर घायल जादों, खोमाथिबो दानख्लाब जादों आरो गोदोनायाव खाथियाव आरो इनिफ्राय खर'आव दाबनै। दा बेखौ अपारेशन खालामनो थाखाय आंहा जोबोद रांनि गोनांथि जादों। दुखु गोलैना दङ। बम्बाइयाव थांदोंमोन फार्स्टआव। बम्बाइयाव थांबाय बियो 7 बोसोर। देग्लाय नैयाव 1.5 मास जादोंमोन गुवाहाटीयाव फैनाया। दा बेयावनो बेसेबां घटनाया जाबाय। नोंथांमोना अननानै हरोब्ला हरनो हागोन जि थाइसे थाइनै आंनि गथ'खौ बासायनो थाखाय। नोंथांमोना बिनि फट'खौ नायनो हागोन, देखायहरगोन। बेखिनिखौनो बुंनानै नोंथांमोनथिं आर'ज गाबबाय आङो। मोनसे फोसावथाय, नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगावनि सिफुं हटेलखौ गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै मोनसे सिफुं हटेल ब्रान्च खुलिनाया नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों।
नोंथाङाबो जुदि गुवाहाटीयाव थायोब्ला एबा गुवाहाटी नोगोराव दावबायहैनाय समाव बर'नि दोरोङारि ओंख्रिखौ जानो लुबैयोब्ला गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै बेखेवनाय सिफुं हटेलाव थांनानै जाहैनो हागोन। बे सिफुं हटेलाव नोंथाङा बाङाय बेसेनावनो बर'नि गोबां गुबुन गुबुन दोरोङारि जाग्रा ओंख्रिफोरखौ मोननो हागोन। अनला दाउ, सबाय दाउ, अमाजों नारजि, मैथा अमा, ना बाथोन, थारुन ना, थारुन अमा आरो गोबां बायदि बायदि बर'नि ओंख्रिखौ बे बर'नि सिफुं हटेलाव मोननाय जायो। सोरबाफोर जुदि बे सिफुं हटेलाव बर'नि संनाय खावनायखौ जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 9864747796 9954772037 जानबुं नम्बराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन।